बोसोरसेया जों समाव जानो हायाखैमोन कर'नानि लकडाउननि थाखाय दिनै बेवहाय जोंनि BBCAनि 94 एनुवेल कनफारेन्सआव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेवहाय जाय आलासि बिथां रेभारेन्ड आइजाक बसुमतारी बिथाङा जोंनो जे रोखोम जे मेसेज होदों बे जोंनि गोसोआव जोंनि जिउआव गोबां सोलायनाय लाबोगोन मानोना बिथांनि जे मेसेजजों मिथिनो हादों जे मानसिया गुरै जायोबा भद्र जायो नोरोम जायोब्ला इसोरखौ जुदि बिसास खालामनानै फोथायनानै जुदि आवगायोब्ला मानसिनि जिउआव गोबां सोलायनाय फैयो मानसिनि जिउआव गोजोननाय फैयो आरो संसाराव आरो समाजनि गेजेराव गोजोननाय रंजानाय फैयो आरो मानसिफ्रा गोथाङै थांनो हायो बेखौ जों दिनै मोननो हादों बेनिखायनो जों आसा खालामदों बे मेसेजनि गेजेरजों आलासिनि मेसेजनि गेजेरजों बेवहाय जेसेबां इसोरनि फिसाफ्रा ज' जादों बयबो निस्सय गोजोननाय मोन्दों रंजानाय मोन्दों आरो जिउआव सान्थि मोननायजों लोगोसे साफ्रोमबो इसोरनि इस्साबादि सोलिनायाव हयथ' गोसोआव गान्थि खानानै हयथ' दिनै गावबा गाव न'आव थांगोन निस्सय बे कर'ना भाइरास लकडाउननि थाखाय जादों थांनाय समाव जे उसुबिदा गैयामोन दिनैबो दाबो माने जे पारमिसन होनाय जायो एडमिनिस्ट्रेसननिफ्राय खुब खमनि थाखाय होनाय जायो जायनि थाखाय जों हराव थानो हाया ज' थानो हाया ओंखायनो डिस्टेन्सिं मेनटेन खालामनानै जों बे प्रग्रामखौ खालामनो जानायखाय दिनै हयथ' निस्सय मानसिया जों हर थानो हायाखै थेवब्लाबो साननैनि हाबाफारि लानानै जों स्टार्ट खालामबाय बे बोसोरनिफ्राय जोङो बे इसोर सिबिनायनि बे कनफारेन्स हाबाफारिखौ स्टार्ट खालामबाय आरो निस्सय फैगोन बोसोरफोरनिफ्राय साबसिन जों खालामलांनो हागोन आरो गिबियावनो हामबाय होननांगोन इसोर आफा इसोरखौ नैथियाव एक्सुवेलि बेयाव डिफारेन्स गैया where there is will there is a way होननाय दङ नङा होमबा जेराव गोसो दं बेवहायनो लामा दङ गोसोआ जेब्लायबो आंनि गोसोआ जेब्लायबो ख्रिस्ट' सिबियारि साफ्रोमबोनिसिम दंखायोमोन लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिनिसिम आंनि गोरबोआ दंखायोमोन गतिके बेवहाय डिसटेन्स होननाय आंनाव गैखायामोन अब्लाबो थांनाय 8 बोसोरावहाय आं जा माने समाजनि बेफोरबायदि खुंथाय रंजाथाय इसोर फालिनाय सान बेफोरनिफ्रायसो जानगारना थादोंमोन बाट आइ एम भेरि हेपि टुडे एक्सुवेलि राजखान्थिया धोरोमजों सोमोन्दो गैया अब्लाबो दिनैनि दिनाव निस्सयकै आंखौ मोननानै जोंनि बर' बेप्टिस्ट इउनियननि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा खुसिया जाखागोन मानोना समाजावहाय राजखान्थि थायाब्ला समाज जौगानाया गोब्राब जायनि जाहोनाव दिनै राजखान्थिनि बेन्दोंजों जों समाज जौगानाय धोरोम जौगानायनि बाथ्राखौ मावनांगोन बेनि थाखाय रायजो राजाफ्रा जेरै खुसि आइ एम अलस' भेरि हेपि आं आगोलनिफ्रायनो हेफाजाब होबोबाय दंखायोमोन इनडाइरेक्टलि डाइरेक्टलि नङाबाबो आरो बे कन्टिनिउ जाबाय थागोन